गुड मर्निं दिनै जाबाय सानडे आरो बहुत दिननि उनाव आङो दिनैनि सानडे ब्लगखौ स्टार्ट खालामनायदों थ' आं दुगैथ'वाखै दा मोखां आन्था सुबाय आरो ब्रास खालामबाय स' आं दा नैया साहाखौथ' हदाय लोङा आङो मालाबाफोरसो लोङो दिनै लोंनो सानदों आङो दिनै लोंगोन बाट आङो साहा लोंनायफोरखौ आरो मा देखायबाय थानो होननानै दा देखायथ'ला दिनैनि साहा लोंनायखौ बिनि उनाव मा खालामो आं दिनै सानदेआव बेखौ नायनो हागोन स' आंनि भिडिअखौ नायदो होमबा बिदिबा स' स्टार्ट खालामनोसै दिनैनि सानडे ब्लगखौ जोंहा बाबाया बेदर लाबोदोंमोन दिनै ओमफ्राय बेदरखौ दाननानै हराखै गथा गथा बेबायदि सुनानैल' हरदो ओंखायनो बाबाया जोंहा बेदरखौ गोदाबाय दङ बेदरखौ गोदाहांबाय आङो सुनानै बयल खालामनोसै एसे रुना लाग्रोनि बेदरा बयल जागासिनो दङ खांनो जाबाय बियो बेदरखौ आङो एसेल' एवदो आलु सालु मोनबो होआखै बेयाव पियास सामब्राम फालौ गोरान हाइजें बेफोरखौल' देना होदो आरो मोनबो होआखै ओमफ्राय गरम मस्ला होगोन आं दायो दसे उनाव बे जाबाय बेदरा आधा दोनबाय आङो रुनायखौ आरो नारजिखौ सुदोंमोन संनो होननानै दा संला दालिसो संनोसै बेखौ दोनथ'बाय दायो उनाव संसिगोन जाया बेदरा दै होनो जाबाय बेयाव दै हरनोसै आं बे भाजाखौ आं दानिया खोबना दोननोसै जिथिया रानगोन होमबाना देखायसिगोन दैया रानबाय भाजाया मोनथारसिगोन एसे धनिया खासि थारा बिलाइ होनांगोन बेयाव गंगार दुन्दिया ना मा होनो बेखौ हरनोसै आं दुन्दियाखौ हरखांबाय आरो जोंना जाबाय भाजिया रेडि गेसखौ खोमोरबाय आङो ओंखामखौबो खुरना लाखाबाय जानोसै दालि निमु ओमफ्राय भाजा मोनबो गैला बेनिफ्राय आं ओंखामखौ जाग्रोना लानोसै जाखांबाय ओंखामखौ जाखांनानै दा एसे ओरैनो बारान्दायाव थाबायदो ओमफ्राय बेदरा गोथाव जादोंमोन सिम्पोल नुबाबो गोथाव जादोंमोन बिनि उनाव दा आङो फिल्म नायसिगोन दिनै सानडे ना माबाफोर मोजां फिल्म होदों नामा नायनोसै टिभि नायदोंमोन दसे ओरैनो मोजां ओरै फिल्म होथ'वाखैमोन बेनिफ्राय उन्दुदोंमोन उन्दुना उथिबा नुबाय जोंहा बाबाया खिरखियाव कालार फोनबाय दंमोन बे जोंहानि बाबा ओमफ्राय आरो दानिया साहा लोंनोसै जोङो साहा फुदुंदो बेयाव आं दिनै हाइजें इलाइचि ओमफ्राय गुलमुरिस होदो ब्लेक पेपार जिखौ होनो बेखौ देना होदो बिदि लोंबा साहाया गोथावथार जायो आं बिदि लोंनो मोजांथार मोनो आं बेबायदिखौ आरो बे जाबाय मसाला सिरा होनो बेखौ जाफेरबायना जाफेराखै आं गोथावथार मोनो बेखौ आरो बि काजिनिबो मोनो बियो बेलेग ब्रेन्डनिसो
साया गोथावथार जादों आं बिदिखौ मोजां मोनखायो आरो बे मसाला चिराया आरो गोथावसिन কোৰিওগ্ৰাফাৰ হিচাপে কাম কৰিছিলোঁ কলিকতাত কাম কৰিলোঁ তাৰপিছত নিজৰ জেগাত আহি পেলাই আমি প্ৰতিষ্ঠানটি খুলি লৈছিলোঁ ডিবেছ পৰিস্থিতি সলনি হৈছে যেতিয়ালৈকে স্কুলখন পুনৰ নুখুলে তেতিয়ালৈকে জীৱনটোতো চলাই যাব লাগিব সেইকাৰণে মই সকলোকে কওঁ साहा लोंखांनानै दसे निउस नायनानै आंना आरो मोनानि ओंखाम संनो जालायबाय आं बेयाव लेस्रा आरो आलु भाजा एवदों बियो लेस्रा भाजा आरो खावसेथिं आङो ओंखामबो संबाय दं मोनथ'वाखै ओंखामा भाजाया मोनथारसिगोन बिनि उनावहा मैगं संनायखौथ' आं भिडिअ बानायनो बावगारदों जानायखौबो खोन्थिनो बावगारदों ओमफ्राय जाखांनानैसो सारायाव इसे थानायखौ आं खिथिबाय आंनि दिनैनि सानडे ब्लगा बेखिनिसैमोन आरो आंनि भिडिअखौ नायनानै मारै मोनखो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय दिनैनि सानडे ब्लगाव आं मा खालामदो देखायजोबदों आरो उनावबो भिडिअ बानायबाय थागोन आङो आंनि भिडिअखौ लाइक मोनसे खालाम बेनिफ्राय शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन